Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि भिडिअ'आ खुनु खास मोनसे भिडिअ' नङा। आङो मोनसे बुस्थु लाबोदों, बेखौ आङो आनबक्सिं खालामनो नागिरदों गाइसमोन। स' गाइसमोन, आङो नै आनबक्सिं खालामसै। मारै एथ' गोराब्रा। नायनायसै गाइसमोन मा बुस्थु बियो। जुथा उन्दैफोर गानग्रा बादि नैबेजों समान नंगौना नङा जाखो? नंगौथ'। आं गानसाबसैलै बेखौनो माबादि नुनायजों लोगोसे भिडिअ'खौ मोजां मोनबायब्ला अन्नानै शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बे बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय, बे बिथांमोना खनानि बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि भिडिअ'नि गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सौहैनो हायो आरो जेब्लाबो बिथाङा आंजों कानेक्सनाव थाबाय थानो हायो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।